दे हाय लोगोफोर हाय होनदो दे हाय लोगोफोर ओरै खालाम गुड मर्निं अबाव थांनो नागिरदों थांनो नागिरदों नोंखौसो सोंदों दा आङो हा नों अबाव थांनो नागिरदों नाका नाखाव मानो बेरायनो साथाखौ जाना बाल मोजां आलासि जानो आयो आं खदा जानो ओइ हनै एलिसायाबो गेलेनो फैदोंना नै बेरायनो थांनो हादों नै बिसोर फवालिफ्रा नै हेलौ लोगोफोर नै जोङो बेरायनो थांगासिनो नै दिनै साटारडे नालाय गथ'फोरनिबो स्कुल गैया ओंखायनोथ' दिनै नै सासे लोगोनियाव बेरायहैनि जों न' गोदान सोलायनायखाय बिसिनाव एसे न' नायनो थांनो नागिरदों आरोना बेरायहैनो नागिरदों गावबुरा कल'नियाव नै गथ' गथाय गासिबो उलुला फैजोबथारदों ओइ কি কৰি আছে बाबारे दुमादुम कापड़ा सिलाय আছে ना नै ओइ आव हिन्जावा हनै जि सिलायगासिनो दं आव हिन्जावा जि सिलायगासिनो हनै हाय हाय खालि हायो बोल' बाय बाय बेरायखो नायबो बिसि देने सायजाबो ना डिमापुरनि जों नै डिमापुरनि न'आ माबायदि लोगोफोर नायनानै लादो जाब जाबथार गामिफोरनि बायदि गोजान गोजान नङा न'जों न' जोबों अबाव थांनो हाय दा गावमोननियाव हाय होनदो Krisyalah. Hai. Hello guys. Lagi bangun deh. Hello guys. Sendok. Hello guys. Kutubra. Hello guys. Sejak hai. Legaper. नायलांबाय थादो जोंनि दिनैनि भिडिअखौ मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननि गेजेराव दिनैनि बेरायनायखौ ओरैनो मा खालामदो होननानै दसे बेरायबाय नालाय बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ लाना फैबाय आरो नायलांबाय थादो थ' बिदिबा नै थार नालाय मालाय नै नागाफोरनि बिल्डिंफ्रा नै सिनारिफ्रा नै एसे मोजां जि गरम बेयावनो नागाफोर दं बेयावनो बर'फोर दं नालाय बिदिनो आरो सोरनाबा बिदिनो बेरानि न' सोरनाबा बिदिनो फाखानि न' ना नानि आं होनबा जेबो मिथियाहाय नै थाबायबोगासिनो दं हेलौ मा जानो मेथाइ जानोसैलायनोहाय दखानावनो आङो बारा फैसा लायाखै दे नै बेजोंनो जा गथ'फोरबो दं नालाय एसे माबा लानोसै फाइनालि लोगोफोर मोनसे बायनो इसे जौआव सैमा दं नालाय गिनानै मालिकखौ दाहारनानै सैमा दं जाय मालिक थायो जाय मोनफैबाय आरोना जों मालाय बाहानुवान मानसि मालाय सोंजोबथार जि मोजां बारि बागानफ्राबो नै मोनफैबाय दै नै बिगुमाया
दानिया साहा लोंसै जोङो साहा मुरि नै मिक्सार मुरि बानायबाय नै साहा लोंग्राफ्रानो बिदि बुरजाखानै जालासै दे जानो हागौ दे बाच्चा मानुके सानो ना लोङो नोंसिना जिराय जागोन सबबो जागोन बेरायफैनाया गनायफैगौमोन गावसोर गोबाव जिरायबाय रायलायबाय डाइलग मारिबाय जि गोबावजों नुनायनि खोथा नालाय दसे रायलायबाय डाइलग मारिबाय दै दा साहा लोंसिगोन टेस्टी लोंबाय हाय आहा नोंस्रा लोंदो नै साहा लोंसै लोंदो लाबाय लोंबाय साहा लोंसै लोंदो दे लोंलाजोबदो दावराव थांहाय बिदिनो नै जाल मिडिया जादो नै जाल मुरिया गथ' गथाय लानानै पार्टि जानो मोजां ना जाग्राफ्राबो ने बिदि बुरजाखा गथ' गथाय स्कुल गैया नालाय दिनै kapi macam kerja. Salah yang boleh pelak kali boleh jangan nanti kita mau. Murah ha. Itu. Mendu itu. Kau itu murah tu juga murah. Nih, sabra ayah ngai. Tani jeng nai lo cai lo. Nai susania. Nih, saya tamlah baik nih. Makan je makan susania. Nih, kakak jatang sih. Nih, ayu. Kau nak kotor kotor nak thang siapa? Nih, berai bay, jabai, len bay. Thang sih deh. Bye bye deh. Bye bye. Macam ni sahaja. Macam ni sahaja deh, boleh. Jangan. Thang sih lega perdei, jabai, leg bay, sahab, betai, tegam belas ini terjabai. Belas ini terjabai, dah thang sini kasih. Bye bye deh, kasih bye. Kasih bye bye. Nih. Bitang ni no, tapi dia. Ada, kau nak kau tu dekai dah ni. Jokar sih. Ni kau nak kau tu ah. Tadi dia jalan muri jaya, kau ni jalan muri jaya apa ya? Kau nak kau tu ada. Semai Roman nak termalai. Si jahe nak kau nak jahe behai bisra ni. Sah belang bay, muri sudah belas sampai deh. Hari deh, bye bye. Sebidiba lagi per video ke basic ini orang terus macam berdebat like ke bed subscribe kalau dah baca baca cerita kan. Nih berai punya no online ni bersama manusia parcel punya ni menpai. Si di nayu di tinjau tak baik ni. Pada boy be. Jadi benasnya di ni video ah macam berdebat like kalau dah subscribe kalau dah ada kedan bang ni sini lau. Bye bye.